नै पपिया जानो लुगैबायनो दे जानायदो बोरै जानो टेस्टि वाह नै न'नि कमला जि फिसा फिसा जाखाबाय बिफाङा बोरायनायखाय कमला जानोसै जोङो बारा गैला सिरिजोब्बाय बिफाङा नै बोरायबाय नालाय नै रिया फैनानै साहा लोंखुमागासिनो गावहा हारसिंनो साहा लोंखुमागासिनो रियाया चालु साला नै आंनासो कमला मा होनो रिया लासिनो नोंना माबा गैया मा होनो गैया गामिनो थांसिगोन बेस्ट लांबायना मोजाङै दै नै बेराया जि जाम्फै माबा हरबाय जि बुरजा खिलिखाबाय नै इमान फिसा टाबावनो लोदो लोदोसिन जासिनदोंमोन ना इयो एसे हुख'नोनो हालाना जेबो जा गिदिर जाबाय 내 뽀삐야? 라이즈랑 같이 먹었어. 뽀삐? 우리 잘해. Các bạn thả cái chứ nó? Bạn thả cái. Ai ăn làm phải à? Ai ăn làm phải cái. Được xem đông mình đó. 자가 신나는 뽀삐야. 맞아. 맞아. 만져가시네. 만져가시네. 네, 미치야 돼. 뽀삐야 라지 먹은 칸네. 에이 아버야 정말. Guys, jangan dini ya jangan apa fit mana? Jangan didi. Oh didi fit ada. Phải hello. Này jangan đang không gian đi chơi. Không gian chơi jangan dini ya. Jangan không gian chơi. Này, guys jangan. Hey guys, jangan dini apa namanya deh? Nggak isi duduk gelenda gitu. Ini duduk gelenda gitu sali jadi ini saja. Dah, dia jangan apa dia punya. Nih, saya makan ini. Nay ludu गेलेदों मालाय साब्रैबो सोर बांसिन हादों हो माइने नामा नङाखै साब्रैबो माबायदि गेलेदों पपियालाय जेनगोन ना देरहागोन हा पपि मिथिया आयो रियान मोखांखौ नायनो पपिनालाय पपिया देरहासिगोन नै दै पपिना रेड ना पपि माइनायानो जेनगोन बे आं मिथिखाबाय नै जोंहा फिल्म नायबाय दं साथामजों पपिया उन्दुनो ओंखारबाय नामाथाय नायलाय फिल्म नायनाया बर' फिल्म नायदों रान्दिनि मोदै पपि उन्दुनो ओंखारबाय नामा हा उन्दुनो ओंखारबाय नै पपिया नै फिल्मा
Isniयाव फुथुलानि सायाव दोनबावना सिनायबावदो नै ओमफ्राय नै ओरै पार्टिया पुरा लुदु पपिया उन्दुनो ओंखारनानै आंनि बिसना सायाव फैबाय आंजों नुवाखै माइनाया जेनखासिगोन आं मिथिखाबाय ओंखाम जानोसै आरो दा जोङो ओंखाम जानोसै आरो दाउ बेदरजों नै आरो लेग पिसबो दं नै बेबो दं चिकेन लेग पिस आं जानो सासें मिनिबाय tinggi tiga ini angkat जोंहा ओंखाम जानोसै लेग पिस ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय बिबु इखौनो नै बेयो माबायाव संनाय ओइ बियार बथलखौ लाबोलाय खोन्थानि नैयाव बिबु बिखा बेफोरखौ संदों आरो नैबेयाव नैबे माबायाव बियारनि मा होनो बियार टेमायाव केनाव नैयाव दंबावो पपिया हारसिं जाजोबगोन नै बेखौ नङा ओंखाम जानोसै जोंहा आरो मा ओंख्रि दंबावो जेरै दं पपिया ओमफ्राय हरगौमोन नै जोंहा ओंखाम जानो नागिरदों जि हुलुस थुलुस ओंखाम जानो नागिरनायानो जोंना नै जोंहा पपिया रिया नैयाव दालि ओमफ्राय नै बेदर ना ओइ नै बियो बियारनि माबायाव बथलाव सोनाया माइनानैसो होदोंमोन आङो दे जादों होनबा माइना पपि नों लेग पिस जागोन ना जाया दे लालाय लेग पिसखौ पपिया जि दावरावखौ दे पपिया जानो लुगैबायनो दे जानायदो बोरै जानो टेस्टि टेस्टि वाह सिरि सिरि जा नङाबा माइना जानोसै ओंखामखौ जाग्रोना लानोसै पपि जानो हादों ना आरो रियालाय टेस्टि मोनदों ना मोनाखै रिया ओंख्रिखौ